खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअ'आव नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोनांथि खौरां लानानै फैदों। आसा खालामगोन भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङानो जादों बर' साहित्य सभानि मेलाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि गेजेराव गेदेर खामानि फोसावनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंथिदों दि थाखो 11 आरो थाखो 12 नि थाखाय बर' मिडियाम फरायसालि गायसनगोन होननानै बिथाङा मैया रोखा बुंदों। पोस्ट ग्रेजुएटसिम बर' रावजों फरायनो हागोन होननानै बिथाङा मैया बुंथिदों। लोगोसे गासै जिल्लायाव बर' साहित्य सभानि अफिस बानायगोन होननानै बिथाङा मैया फोसावदों। आरो इन्डियानि प्रेसिडेन्ट रामनाथ क'विन्द बिथाङाबो बुंदों दि काजिरङायाव एलिभेटेड करिडर बानायगोन होननानै बिथाङा बुंदों। बाजाराव जिल्ला खुंथायआ अमा बेदर आरो अमा फाननायखौ होबथाबाय। आसामनि बिश्वनाथ जिल्लायाव बे गोख्रों राहाखौ लादों। मख'जाथाव दि दासान्दि अमानियाव गोबां बेराम सन्देरग्रा आफ्रिकान स्वाइन फ्लु बायदि बेरामजों गोबां अमाफोरा थैगासिनो दङ। बेनिखायनो बे गोख्रों थांखिखौ लादों होनना जिल्ला खुंथायआ मिथिहोदों। रासियाया ब्रिटेनखौ निउक्लियारजों गाग्लोबनो धुमखि होदों। रासियानि बेफोरबायदि धुमकियाव बुहुमानो मावग्लुंनो हमदों। ब्रिटेन हादोरा लैथो सिङाव गोदोलांनो हागौ। इउक्रेन बादिनो ब्रिटेनआबो सिलिंखार जानो हागौ। रासिया हादोरनि आखायाव लैथोआव गिलु-बालु हाथियार निउक्लियार ड्र'न बम्ब हगारनानै सुनामि सोमजिहोना सिलिंखार खालामनो हागौ होनना धुमखि होदों। रासियाया इउक्रेनखौ गाग्लोबनायजों लोगोसे रासियाया ब्रिटेनखौबो धुमखि होदों। लैथो सिङाव ड्र'न बम्ब होनानै ब्रिटेन हादोरखौ लैथो सिङाव गब'होनो नागिरदों आरो बे निउक्लियारखौ रावबो गुबुन हादोरा होबथानो हानाय नङा होनना मिथिहोदों रासियाया। मोनसे दुखुनांथाव खौरां केली पाउलआ गोब्राब जोखोम जाना दं। टेनजियानि ससियेल मिडियायाव फाव दिन्थिनानै फेमास जानो हानाय केली पाउलखौ सिनायहायै दुथां मानसिफोरा गाग्लोबदों। बिथाङा आथिखालाव बलिउडनि मेथाइजों गाव खनफानाय बादि फाव खालामना भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायाव हगारना गोबां सुबुंफोरजों अनसायजादोंमोन आरो बयजोंबो सिनायथि जादोंमोन। बिथाङा खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला बिथांखौ सिनायमोनि दुथां मानसिफोरा बुग्रा लावथि आरो गोफार देगार लानानै गाग्लोबदोंमोन। नाथाय खाफाल गोनाङै बिथाङा गावखौ रैखा खालामनो हायो आरो दा केली पाउलआ देहा फाहामसालियावसो फाहामथाय लागासिनो दं होनना खौराङाव मिथि मोन्दों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। लोगो मोनबावगोन गाबोननि गुबुन मोनसे गोनांथि खौरांजों।